Hi logofer, good evening. Welcome back to my YouTube channel. Hello, Dinwi आरो फिन खेबसेयाव बरनाय थाबाय. So जोङो दिनै नै बैग्रि जानो थांनाय जोङो बैग्रि ओमफ्राय थिंख्लि. नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ माबायदि जायो. So थ' भिडिअब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. चलो. बैग्रि जानायदो जों नै बैग्रि र' आं बैग्रिखौ नेदे इमान गोजौखा बैग्रियानो जानोसै बाथोन देनानै याव गाखोनानै बैग्रि हाननाय दिनै मोनबावनांगौ मोजां मोनाखै बैग्रिया आलु बेसर बागान बैग्रि जानो थांसै जोङो दैमा जिङाव फालु गोसा होनानै जानोसै गोलोम गुलायजासै ना जोंनि दैमा जिंनि भिउखौ एसे देखायना होनोसै नोंथांमोननोबो नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ नै लोगोफोर जोंनि दैमाखौ मोनफैबाय ओमफ्राय याव जोंहानि मैगं बारि दङ मालाबा देखायगोन र' मैगं गायबाय थादो मैगङा ओंखारबाथाय देखायसिगोन जोंहानि मैगं गायनाय मबाइल मार बेस्ट मबाइलानो गुलिना गावबाय आंना बिराद दुखु मोनबाय आं मबाइलानो इमान गोसा गुलिना होदो पाकायावनो ओमफ्राय स्रा गावस्राबाय इयावनो जानोसै ना इयाव जानोसै जों दिनै बैग्रिखौ बेयाव बोथोरनि फार्स्ट बैग्रि जानोसै जों न' फायनायखिनाव जानोसै जों नै जानो जिरायबाय भिडिअ नुजानो लाजिनो जोंना बिथाङा रावबो गैया जों सानैल' सासे लिंदोंमोन ओमफ्राय सासेया फायदिया निखौ मा बिफां होनोमोनलै निखौ मिथिया माबा मैरा दाउ मा होनोमोनथाय सोरबा मिथियोबा खिथाहरनो इखौ मा होनो मा बिफां होनो जि मोजां नुयो खिन्थु बिफांखौ जानोसै नोंखौ जानोसै सेखा गंसे लाबोबायना जोङो संख्रै Sana bisa. Halo, Mak. Jangan, Mak. Yang lebih susu. Saya sakit. Bagi dia sakit. Ayo kan sana yang belum sadar. Sakit. Yang ini sohor no Tingkhli जानो नायाखै जोंनो बैग्रि जाबाय थाबाय
गोदैथार नै थाइसेया बैग्रि जाखांबाय ओमफ्राय जों दा न'आव थांनोसै लोगोफोर मोनालायबाय ओमफ्राय मोसौबो लांफानोसै न'आव थांसै जों लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ दिनै बेखिनियावनो फोजोबनोसै थांसै बाय बाय